Rồi, musang satu. Wow, ini dah. Hari. Tadi di nul, nanti Thai mana ramai sih beras. So, bikin mana itu? Hey guys, welcome back to my channel. So in another vlog. So vlog I see girl of Zaganarna. So दा लोगोआ मबाइल अनलाइन खालामदोंमोन बिथांनि मबाइला फैगासिनो स' बिखौनो लायनो थांनि बेनिफ्राय एसे गोजानाव माने फांसनबो दङ नालाय जोंनि बाथौनि गोदोर फांसन मोनसे दङ माने मिटिं मोनसे दङमोन गल्डेन जुबलि स' बेयावबो थांनाय जायोबा थांनोसै स' भिडिअखौ जोबनाय लासे नायलांबाय था टटेलि 8,000 Tulisan mobile tuh, ekil tak. Juli naidun. Bitangi ita apa ya banza bay? Sebab duk nang deh. Sabar koro. Nih, zokaran itu tuh mas nih. Antu na? Nih. Korasina naik bayi itu ya. Nih, kukulin nang. Senang nang. Ikhlas anak lain, kukulin nang. Oh. Kenapa? Yang tenang. Yang tadi ya, sini ya. Zokaran. Oh. Nih Mustafa deh. Charger, kabel. Infinio ini apa yang berada? Dokumen pura. Nih serketor apa pura ya? Karena rob saya nih serket. Stuk. Hello Mutu. Hey. Welcome Mutu. Ini, musang satu. Wow. Ini musang. So gas naik nak naik. Hi-fi mobile arna. So naik nak lade ni mar foto na pera. Bitangni mobile. So bitangni ni bina nawa intezar kambat ada mobile. So musang mobile. Nih bitang, mar nang mobile kelana nih. Muzang nang na? Hi-fi. Mobile pura. High quality. Solid, excellent. Oh, bitang iPhone selagan nang lah iPhone anu pay benung. Angkot tokai deh bitang. Hey, mateng deh. Nih, dah sih mobile gwdan deh party sana tanggas deh. So bitang party nang na. Bawa mobile gwdan lala nih party bitang nih video arna. Bitang dorni nih gitu. Yang mobile nih party. So guys, finally singra-tingra जाखांनानै जोङो न'आव फैबाय. दायो थांनिसै आं बुंदोंमोन ना मोनसे मिटिं दङ बाथौनि. So finally जों बेयाव ओंखार नागिरदों आरोना. So आंनि भिडिअखौ जाय नायना मोजां मोनो आरोना बिथांमोना नायलांबाय थादो मा देखायनो हायो माने स्टेटास नुदोंमोन नालाय मोजां बुस्थु आरो एसे मोनाबायबो आं बेकग्राउन्डखौ नुलिया मोनाबाय ओमफ्राय जा बहुत हाई क्वालिटी बनायदों आरोना लाइटिं मजा नुदों स' स्टेटास नुबाय थादोंमोन स' माबायदि जायो नायलांदो जोबनाया लासे टुडुम स' गाइस फाइनालि जोङो थांनो नागिरबाय आरोना रेडि जाबाय बेसेबां माने सरि खुगाफोराबो ओरैबायदि सालायफोरा बबे बेरायो आरोना दा जों थांगासिनो गारिजों थांनायनि खोथा बुंदोंमोन नालाय बिनिखाय थांनानै नायनोसै माबायदि भिउफोरा माबायदि नायनोसै स' जोबनायालासे नायलांदो लोगोआव फैबाय So guys, definitely खैराबारि जों सफैबाय आरोना दा जों थांगासिनो मोनियां जाबाय माबाया स' जोबनायालासे नायलांदो बाराद्रायबो अखारबाय थानो हाया बुंनायखौनो बुंफिनबाय थादो दा बुंनो guys finally सफैबाय आरोना finally दायो जों हाबां जों थांथ'नानै जानाखि एसे मोजां guys मोनफैनायाथ' मोनफैबाय दायो नायनोसै मोजां नुखादों आरोना नायनानैनो गारिखौ फैदों नायनो हागोन मजा आरोना नाय हेडखौ ओरैबायदि हाइफाइ बनायदो आरो सम जाबगोन दा नै जाबगोन हाबनाय मोजा सनिजों हाबनोसै लाइटखौ नाय आरोना वाव मजा मा होनदों बेयो देखो
जेब्ला बबेबा मोनसे राव स' माने स्टेटास नुयोमोन आरो ना बेबायदि हाइ फाइ क्वालिटि स' दिनै फैदो जों फैना नायदो अब्ला माबायदि लोगोसे जोंनि बर'फोरा माबायदि गोजान बोसोर फाग्ला सानगोन आरो फाग्ला नङा सल'बाथा ककटेल दङना बर'नि सल'बाथाया गोमालांजोबबाय जोंहा स' गाइस मजा नांदों आरो ना बेबायदि फैनानै मानसिया बारा जायाखै जानाया लिरना रावबो दोनाखै होनो हागोन नाय ओरैबायदि हाइ फाइ बहुद सल'बाथा दंमोन ककटेल हाइ फाइ सुबुं मेथाइ फक सं सुबुं फोरबो बाथा गेलेनाय स' गाइस जोंनिया लासै नायलांबाय था बेखायनो गिदिर गिदिर बै खेला गेलेनाय माखासे फक जिथु फक गेम गैया जोंनिया मालायनि क्रिकेटखौ गेलेबाय दा माने मेन जाग्रायानो आरो ना जाग्राया जाग्रा जाबा हाबाय जों दा मा मा दोङो नै दखानफोरा जाग्रानि बिजा माबा बे मुनिहारि तिनिहारि फाननायफोरा फुसका पानिपुरि गाइस लांगाबो मोनगोन आरो ना नै बोग्रिया खुलुमबाय खुलुमबाय बिथांमोननि दखाना नै नोंथां माबायदि जादों सेलफोरा लस जादों ना दुखु नांबाय खिन्थु गाइस लस जादों बिथांमोना जोबोद दुखु नांदों आरो गुलु मुलु हाबफायबाय बेयाव दायो नायदो गोनांखौ guys finally देखायबाय नोंथांमोनखौ नङा होमबा स' माबायदि कमेन्ट लिरनानै होबानो जाबाय स' जों बिनिफ्रायबो ओंखारबाय स' गासैखौबो गुबुन देखाया देखायनांगोन मानो होनबा बेसेंनो होयो बेसेबांनो गोलाव जालाङो नङा होमबा स' बेनिखाय ससे होगोन आरो जोंनि बर'फ्रा आगोलाव माबायदि थायोमोन बेखौ देखायना होयो आरो ना गोदोआव माबायदि थायोमोन देखो मा जागोन बे गुलि नामा औ नै थिंखि सुनाय स' गाइस बि न' सिङाव हाबनानै देखायनि गाइस ओरैबायदियाव थायोमोन आरो ना आगोलाव नै नारानि न' नै नाय गाइस मानसि एसे उन्दुनो हागोन आरो ना नैबायदि साइकेल दङ गाइस नै स' नै बेबायदि खालामो नोमा नङा आरो ना एसे सगासिनो जोबोद मोजां मोननाय बिथांमोना गोथारै एसे खुलुमनो हादों जोंनि बर'नि बाथौ नैबे ओमफ्राय नैबे माइ माबा बे दोननाय आरो दिनै जोबथा जाहैबाय ना स' गाइस नायनो हागोन आरो ना आगोलाव माने बेबायदि न' लुनानै थायोमोन आरो मानसिफोरा स' बेखौनो बनायदो नोंनो देखायबाय माबायदि नांदो कमेन्ट बक्सआव बुंदो बारा न'बो बनायासै ना देखायबाय दोङो ना नैबे
So guys, naiding. So मानसि गासै उन्दुनो हानाय माबायावनो दोङो आरोना दाबो गलार मोसौ गुलि ना so guys मोसौ बर'फोरा जेरैबायदि मोसौ थायोना बेयाव थागोन आरोना बेबायदि बनायदो so बारा न' बनायखायाखै जों दा थांनिसै होननाय बायदि आरोना बेलेगाव देखायनोसै so guys दायो जों थांनिसै नैनिफ्राय ओंखारनोसै आरोना so आरो देखायबाय थानि बेबायदि मोजां जिनिस होननाय बायदि आरोना बुस्थु अरे कहना क्या चाहते हो so guys finally न'आव सफैबाय ओमफ्राय गोबां माने जेनेबा भिडिअ डाइरेक्ट गासैखौबो खिथिनो हादिया so बिनि थाखाय सरि ओमफ्राय खिथिगोन सानदोंमोन नालाय मानसि गोबां दङ होमबाबो जेसे हानायखिनि एन्जय खालामबाय ओमफ्राय आरो सोरबाफोर गाज्रिबो सानो नालाय ओमफ्राय सोर बिलाय होननानै नोंथांमोना जेनेबा आं बारा गोदोरबो इउटुबार नङा नालाय नोंथांमोना गोदोर खालामबासो गोदोर जागोन अब्लासो माने एसे साहस फैगोन माने एसे फिसाखाय जेनेबा जेबो साहस फैयिनि जेनेबा जि हानायखिनि खालामबाय आरोना स' फैफिनसिगोन गोदान नेक्स्ट टपिकनि सायाव बेनिफ्राय दिनैनि थाखाय बाय बाय होनना बुंनांसिगोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खाला ओमफ्राय गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामला ओमफ्राय बेल आइकनखौबो लोगोसे मा खालामनानै ला अल सेलेक्ट खालामना ला होमबासो आं भिडिअ होबाथाय नुबाय थागोन आरोना पुरा डाइरेक्ट स' दिनैनि थाखाय बाय बाय होनना बुंनांसिगोन स' सेहेराबो अबस्था हामा जाना दङ स' दिनैनि थाखाय बाय बाय लाबो जेसेंनो होयो एसेंनो गोलाव जालाङो नङा होमबा थ' लाबो बाय बाय फैफिनसिगोन नेक्स्ट गोदान टपिकनि सायाव